गिबियावनो दिनैनि नैबे फुंबिलि समाव कारिगावनि जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि हेड अफिस आरो गुदि बाथौ खेराइ बिजिरसंसालियाव जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि जर'खा थान्दै मेल बा स्पेशल डेलिगेट सेसन बेयाव बाहागो लाफैनाय साफ्रोमबो जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि बिबानगिरि, लाइमोन आफाद, माइनाव आफाद, बाथौ अजा आफाद आरो जिल्ला आफादनि दैदेनगिरि आरो माइनाव आफाद, लाइमोन आफादनि गासैबो मावथि बिथांमोननिसिम आं गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय आरो बोर सारस्रिनायखौ बावहरग्रोबाय। दिनै जों जे बहाय जर'खा थान्दै मेल लानो गोनां जादों, खारना जाहैबाय थांनाय जानुवारि दाननि 31 अक्ट' आरो फेब्रुवारि दाननि 1 आरो 2 सानथामनि हाबाफारिजों उदालगुरि जिल्लानि राङागरा फोथाराव दुलाराय गुदि बाथौ आफादनि 11थि बोसोरसालिया जि जथुम्मा, बे जथुम्मायाव जोंहा माबा मोनसे जानो नाङै माबा मोनसे जानायनि खारनाव जों थान्दै मेलखौ आबुङै सावरायनो हानाय जायाखै, आद्रा थादों। बिनि थाखायनो दिनै गोदानै जों जर'खा थान्दै मेल बे हाबाफारिखौ लानानै जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि इयुनाव मावलांनांगौ जि हाबाफारिफोर दङ, बे हाबाफारिफोरखौ बिथं भाबै सावरायनानै थांखि लानानै आरो बोसोरसेबाव जों आग बारायलांनो हाबा मावलांनि बे बिथांखिखौ लानो थाखाय जों दिनै बे कारिगावनि खेराइ बिजिरसंसालियाव जों दुलाराय गुदि बाथौ आफादा गासैबो जिल्ला आफादफोरखौ लाफानानै आरो जोंनि लाइमोन आफाद, माइनाव आफाद आरो बाथौ अजा आफाद जोंनि जि गांखंफोर दं बिसोरखौ लाफानानै सावरायलायनानै सुस्थ' परिबेसाव जों मोनसे थांखि लानानै खामानि मावलांनो हागोन, बे मिजिंथिनानै दिनैनि हाबाफारिखौ जों लादों आरो आसा खालामदों बाहागो लाफैनाय जों माने बेखौ जों मा होनगोन जब माने स्पेशल ओरैनो जिल्ला आफाद मोनसेनिफ्राय 10 सा थान्दै बिहरनानै आरो बे जिल्लाफोरजोंनो जों गासैबो जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि बेन्दोङाव थानाय जिल्लाफोरजों ज' सावरायलायनानै थांखिफोरखौ लानानै जोङो दुलाराय गुदि बाथौ आफादनि हाबाफारिफोरखौ उनावहाय लालांबाय थानानै मावलांबाय थानो हागोन, बेखौ मिजिंथिनाय जाबाय।